लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि गुबुन मोनसे भिडिअआव जों दायो माजबाताव लोगोनि हाबा जानो थांगासिनो। जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो। फाइनालि दायो जोङो हाबायाव मोनफैबाय। नै नायदो बोरै साजायदों। दिनै आंनि गोसोआव जाखांफैदों सावगारि नोंखौ लोगो मोनजेननाय बै समनि जारिमिन आखाइ फांथे फांथेयै मिनिनाय नोंनि फाव लाजिस्लु मोखांजों रायदावनाय थारै बेसे गोजोन मोनो आंनि गोसो गोरबो गोसोखाङोब्ला नोंजों आंजों गारबोनाय बै समनि सावगारि गोसो बोयोब्ला दिनै जाफुंबाय आंनि सिमां थारैनो बे मोगथां जिउआव रंजानायजों उसिफावदों फोरमायस'हायै आंहा दिनै राजखुंगुर